हे गाइस नै दासो मानसिफ्रा फैगासिनो साफा साफा फांसनखौ नायनो मानसिफ्रा ओंखारबोस्लाबनो हायाखै बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। नै बेनो जोंनि फांसन जागोननि स्टेजआ बेयो नै बिदिनो साजायफबदों बायदि बायदि बेलुन होनानै। गुथियाव दङ ध्रुब स्वर्गियारि 1000 रां बिथांखौबो जोंनि जौसाङाव सिनायथि लानो खावलायदों लोगोसे गांसे आर'नाइ जों बिथांखौ बरायनो खावलायदों आङो सानगोरलै संगनिफ्राय आनैया ध्रुब स्वर्गियारि बिथाङा जोंनो 1000 रां होदोंमोन साबायखर थाबाय सिनायथि लानायनि थाखाय। गोबां दावरावखाय आं बे भिडिअनि भइसखौ होनाय जायासै। बिथाङा बुंदों जे मोसाखावरि बिथांफोरनि लिस्ट लानायाव मुखुब जाना दं। बे हाबाफारिया फैयै फैयै मोनाबिलि हारिमु बिलिफां आयदायाव सफैबाय ओंखायनो मुंख्लं टुनटुनि बसुमतारी गोसोखां मोनाबिलि हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवना होगोन बोरिफ्रा गामिनिनो मानगोनां मुस्रि हादोरसा बसुमतारी बिथांखौ बोरिफ्रा सानगोरलै संघनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायगोन। बोरिफ्रा सानगोरलै संघ क्लाबनिफ्राय मानगोनां आफादनि गाहाय नेहाथारि धोरोमसा दैमारि नै जौस्राङाव हादोरसा बसुमतारी नै बिसोरबो जोंनि गामिनिनो दादै गोजा बिसोरजोंबो दसे जिरायनानै दसे इन्जय लाबाय। बिमानि बसुमतारीनि उनावनो मोसागोन मुस्रिमा अनजिमा स्वर्गियारि जेवजा मोसानाय जेखाय साखाफारा जानो थाखाय गुरै खावलायबाय फैनो खावलायदों बिमानि बसुमतारीनि स्कुवार गिसि मोसागोना मोसाया नोंलाय मोसागोना मोसाया गासैबो मोसाखावरि नोंथांमोनखौ साखाफारा जानानै थानो खावलायदों मानो होनोब्ला जोङो गोबां गामिनि मोसाखावरि फैयै जोबनायनि लामायाव फैबाय। दायो नै लोगोफोरजों दसे जंखायलायबाय मिनिलायबाय बोसोर गोदान बैसागुनि मुङै बयबो मिनि खुसि आलो गोजोनै थाबाय थानो मोन्थों आं बेखौनो आर'ज खालामनानै दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोननो सानथ'बाय। लोगोफोर गोजोन्थों।